लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैदों दिनैनि भिडिअआ माने आलासि फैगोन आरो जोंहानाव माबानि अदालगुरिनि सोरबा सिनायो जानो हागौ सोरबा माने बहुत मानसियानो सिनायो जानो हागौ बेखौ दैमु एक्ट्रेसा बियो जोंहानाव फैगोन आरोना ओमफ्राय बिनो थाखाय आङो ओंखाम संसै दाथ' आरो मागोनिबो दिन नालाय फिथाफोर एसे जाहोहरनोसै ओमफ्राय बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थाब्लानो जाबाय आङो मा ओंख्रि सङो देखायलांसै आरोना एसेबां आइटेमखौ गैया अब्लाबो देखायसामसै ओमफ्राय नै आङो दसे जिरायनानै दंमोन उन्दुदोंमोन सिखारबाय दायो माबा नालाय टाइमा 12:30 जाबाय दहाय जोंहा फुंनि बोथिसे जाखांबाय ओरैनोथ' जोंहा बोथिसेल'सो जाखायोमोन ओमफ्राय आलासिफोर फैबा बेबायदिनो फुङाव जाग्रोनाय जायो आरोना खनसे ओमफ्राय नै सुइटारखौबो दाबो खुनो हायाखै दिनै बोथोरा बिराद थान्दाथार नालाय सान्दुङा दुङाखै फुंनिफ्रायनो ओरैनोबा आहा बिराद गोजांखायो बेनिखायनो खुवाखै आरोना ओमफ्राय दायो ओंखाम मैगं संहैनोसै नायलांबाय था लोगोफोर मबाइला चार्ज दंना गैया आंनालाय आलासि फैगोनखायनो नै न'खौबो एसे साफा खालामथिबाय नङाबाथ' जा गुरलाय थाखायो आंना न'आनो आलासिफोरा रुमफोरावबो हाबनो हागौ ना न' लोगोफोर बेनिखायनो एसे साफा खालामनाय जाबाय आरो ओमफ्राय टिभि रुमखौबो एसे साफा खालामदों दिनै आलासिनि थाखायल' साफा खालामबा बोरै जानो न' लोगोफोर ओरैनोबाबो साफा खालामनांगौ मुथुआ कम्बल जोमनानै थेन्थावगासिनो बेयावहाय बोथोराबो थान्दा नालाय ओंखाम खोब्बाय र' मेगनखौल' देखायगोन मेगन होरो थाइसेल' देखायगोन दे ओइ उन्दुनायानो नायगासिनोसो उन्दुदो कारेन्टआ दिनै थांलाय फैलाय जाबाय थादोंलै मानोबा मानसिया उन्दुबाय नामा सान्दुं दुंहांबाय दासो सान्दुं दुंहांबायनो सान्दुं दुंहांबाय हालदैबो लामदों नै ओमफ्राय बेयावहाय मुला गोरान अन गुन्दै गय ओइथिंजाय नै फुल नांथालायलांबायसो एसे साजायब्रेनानै दोनदों आलासिनि थाखाय नैबेयावहाय फ्रिजआव जोंहा माबा दोनदों जेबोआनो गैया फ्रिजआनो लांदां गोजासो नै बेयावसो दङ आसोलानो ना खोमसिसो नुबायदां ना बारलि जोंनाव फैबा नाल'सो मोनजाखायो नालाय आलासिफोराबो बेनिखायनो दिनैबो ना आरो नाखौ नै बिलाथिजोंनो संसै दैया ओरैबायदि गुसुखा नै लाइबो खानानै लायबाय आङो लाइ भाजा एवगोन न'आवनो दोनखायो बे लाइआ लाइ गिदिर जि मोजांखा जानोबो जि आराम लानो लाइआ गांसेयानो बुरजा ओंखारखायो भाजा ओमफ्राय नै फान्थाव बराबो एवनो नागिरदों फान्थाव बरा
खामानि दं आरो बेवहाय थांग्रोबाय ओमफ्राय थांनानैसो ओरै फैनाय समावसो दा जोंहानाव हाबलांसिगोन जाहैबाय आरो नै गोदौगासिनो दुन्दिया होथ'वाखै दसे गोदौ होबावगोन बिनि उनावसो दुन्दियाखौ होगोन र' दा दुन्दिया होबा बांसिन गोथाव सेस नुगोन नालाय ओमफ्राय दा दुन्दिया होबाथाय देखायनोसै आरो बारलि ना नै बारलि जोंख्लाबलायदों मोदोमानो जोंख्लाबलायखायोना बेहा बारलिया बारलि ना ओइ सय गेलेग्राखौ मियानियालाय गिटार दामनाया गुसे न हमलाय alasikhow नेयै गोसो बायलांबाय उन्दुनो ओंखारनायखौबो आलासि फैगोन होनना उन्दुलायासै आं नै दाना बेयावनो उन्दुना थानोसै आं आलासि मोनफैगौमानि र' आलासिनो आं एसे कल हरमारनि मा बुंहरो बियो मानसिया The person you are calling is currently busy. Please call again later. Manche, Manche, Manche. Mana ucideng dah. Denang beforsो नायगोन जोङो नोंसोर थैना थांबाला थैना थैखागोन ना सानसे औ रानी हाय होनदे रानी मानसि बाय होनना बुं दे मबाइलाव हाय होनना बुं दे बेखौ लांगोन न जोंहानाव आलासि फैनो नागिरनाया दासिमबो मोनफैथ'वाखै दासिम टाइमा 4टासो जाबाय एसे उसुबिदासो जाबाय नामाथाय खबरबो मोनफैथ'वाखै आङो कलबो खालामदोंमोन रिसिभ खालामाखै मानसियाबो बेलेगावसो थांदों ओमफ्राय बेयाव हाबलांगोन होननानै बुंनाय नालाय ओमफ्राय एसे उसुबिदाफोरसो जाबाय नामाथाय मोनफैयाखै आरोना ओमफ्राय बे मोनफायै समावनो जोंहा आंनि पार्सेल मोनसे मोनफैदो नालाय बै खाथियावनो ओमफ्राय पार्सेलखौ लायनानै फैनोसै ओमफ्राय दा आलासिया फैयोब्ला आलासिखौ देखायलांसै आरो फैयाब्लाथ' फैयासै दा उनावहाय खबरखौ मोनसिगोन आरोना आंनि बुजिनाय बायदिब्ला एसे उसुबिदा जाबायदां बायदि मोनदों आरोना ओमफ्राय आंनि पार्सेला मा बुस्थु एसे नायलांदो लोगोफोर इसेबां दामनिबो नङा दाम खमनि फिसा पार्सेल आरो आंनि गस्लाखौ खनसे देखायलाय बिदिनो गुदुं नुदोंना हे मानसि बाय दख'नानि आगरा नैबे ओमफ्राय आर'नाइनि आगरा नैबे ओमफ्राय नै गस्ला सुइटारनि गुदामा नैबे ओमफ्राय अनजिनि आसुगुरा नैबे ओरै देहा बायलाब बायथाब आसुगुरानो हाथफ्लाजों बासोन हुनाय जायो मा बुङो गोलाव लागोन सानबाबो गोलावानो जाया बायथेब बुथेब बायगाव गाखोबाथाय नै खानायफोरा स्टाइल लाबाबो स्टाइलानो थाया आरोना अबस्थाथारा बेनिखायनो बायगाव गाखोनो बानाय मोजां आङो बोरैबा खाफालानो सानसेथार एसे बारखायबाथाय खानाया दिंखोना होबाथाय ओरैबायदि गोलाव नुजाखायो आरो Hai. Ses nोंसोरखौ लाबाय आं
हाबदोलै फैसाया जे चक्लेट जाहोदो आङो फिसाखौ देखायदो नै लोगोफोर आंनि साबसक्राइबार गोरलै गोरलाम साबसक्राइबारफोर लोगो मोनदों ना नायनानै भिडिअखौ साबनियावबो नायो नोंनियावलाय नोंनि मबाइलाव आइफन मा लांफायदो नोंसोरलाय फैसाखौ देखायदोब्रा फैसाखौ बै 2000खौ देखायलाय देलाय बेयाव खाथियाव बुंलाय देलाय दे देलाय बुंलाय 2000 नङा नोंखौ नुबाय थायो भिडिअ नुबाय थायो फैसाखौ देखाय दे ए पार्सेला मोनबाय नै लोगोफोर बे दुकानाव लाखिना दोनदों आरोना पार्सेलखौ ओरैनोथ' बेयावहाय मोनफैखायो पार्सेला ओमफ्राय नैबे दुकाननि हाजों एसे लोगो नालाय माबानि जाहा मुथुनि लोगो आंनिबो लोगो ओमफ्राय बिसोरखौ लाखिनानै दोननो थिनबाय पार्सेलखौ इसेबां दामनि नङा बेसे मोनलाय हरलाय रेसा 400 something नायनानै इयाव थागोन इयावनो थागोन नाय गोजौथाराव 487 नि आरोना ओमफ्राय नायना नायनोसै माबायदि जों नायनायजोंनो लोगोसे नायलांदो नोंथांमोनाबो अनबक्सिं लोगोफोरलाय नोंथांमोनलाय अनबक्सिं आखाइ खबना हो दै पार्सेला खेवबाथाय आखाइ खब दै दे आखाइ खबदो जाबाय ना 1 2 3 आखाइ खब नै बेनो माथो फट'आवलाय माहाय बेलेग नुदोंमोन मोगथाङाव माहाय बेलेगसो ओरैनो वासकट बिराद गोबा नै ओरैनो माजोंबा मिलायनानै गानलाबायनो होननानै खालामनायमोन पकेटआलाय दं आरोना ओरैनोसो माथो पकेट गैया ओरैनोसो पकेट गोनां बायदि आरो गाननानै खादो नै लोगोफोर बेनो आरो पार्सेला ओमफ्राय दायो र' गाननानै नायनोसै समायगोन ना समाया ओरैनो ब्लाउसफोर गाननायनि सायाव गानलाबायबा वासकट गानसैना एसे बोराय गस्ला गानना फैदां मैलापारायावलाय मा जानो मैलापारा गोदानसो नुदों बोरायसो थांसै र' मेथाइ जानोसै ज' मिलायना गानबानो मोजां नुयो न' जोमै मिलायना गानबानो मोजां फिसासो जाबाय हा साजिदोंसो लावनग्रासो आरोना गस्लाया मोजांसिनदों ना ब्लेजार 4000 नि ब्लेजार साइज नङा होनबा ब्लेजारानोखा नामाना ब्लेजार ओमफ्राय लावसै नै गस्लाया जि लावखायो इलास्टिक मोजां दा माजोंबा मिलायना गानबानो नोंसोर मोजां नुदों नुवाखै नुदों आखाइखौ दे मेथाइ जानोसै दाना ओइ सासेखौ माथो होनै सोरखौ आखाइखौ मोजां नुदोंबा आखाइखौ तालिमार नाहरलाय नै आखाइ खबनायनि थाखाय मेथाइ जानोसै आरोना बिनिफ्रायनो देखायदोब्रा दे मा होखो मा मोनजाखो नोंसोरो चक्लेटआ बोरो दे नायदो मोनसेल' ए दे ए मटु पतलु दे बाय नै आंहाबो दाउखि मेथाइखौ जाना नायनोसै बादामजों माजों लगायनाय गुर गोदो गोदाय उन्दै समाव दाउखि मेथाइ होनोमोन आरोना बेखौ जोंबो दाउखिलिंसो होनोमोन जोङो दाउखिलिं बायदिखाय जानो गोथाव जायोना
Makwa bunuh jamai. Tengah yang mari nama orang pun ni snai bagus tu. Abu ni tu khana, cakap tu. Ni bawa ni sini dalam tu ya. Abu aman bayi nama ni. Abu oh. Downथ'दो Yung siapa je cipu tu jalan apa? Abu de jalan apa? Jalan tu apa pun. เย้า Thằng sáng. ไปนะทางเด้อ Bye. Ai em cô em cái này tôi sẽ em không sao mà thằng hay. Musala kayo matulay. Manusia ni, dah lo kerang tangan.